खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 27 डिसेम्बर 2020 रबिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिं लादों मेष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा मोजां खौरां मोनगोन गोदान खामानि मावनो खाबु मोनगोन आरो जागायनोबो हागोन। वृष राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन रांखावरियाव बारा मोजां नङा बेफार फालांगियाव मोजां नङा गोबां खहा जानायनि सम्भावना दङ नखराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनो हागौ गोसोनि साननायफोरा देबर नांगोन। मिथुन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ गोबां गुलुं गुजुं मोनगोन मानिबा जाहोनाव गोसोनि बोलोआ लोरबां जागोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थानाय नङा बिमा बिफानि अननाय मोनगोन गोसोनि साननायफोरा देबर नांगोन बहाबा थांनांगौब्ला दिनै थांथ'यैयानो गाहाम जाब्रबथायनि आसा दङ। कर्कट राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियाव गोबां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन समाजाव मान मोनगोन लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। सिंह राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोबां खामानि मावनो थुलुंगाखांगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन समाजाव मान मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। कन्या राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन गोसोनि साननायफोरा देबर नांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन आरो गोबां हेंथा नुजाथिगोन समाजाव मान मोनगोन गुबुनजों गोरोबनो हानाय नङा सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां फैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। तुला राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन गोसोनि साननायफोरा देबर नांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां
न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां सोरबा लोगोनि हेफाजाब मोननाय नङा सोरबा लोगोआ मेगन साखोमागोन सांग्रां जानाया गाहाम वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां सिगांनि आद्रा खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन समाजाव मान मोनगोन गुबुननि मोजां अनसायनाय मोनगोन बबेबा सुबुं फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन गोसोनि साननायफोरा देबार नांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा बेफार फालांगियाव खहा जानो हागौ समाजाव मान मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन बयजोंबो गोरोबनो रोंगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन साननायफ्रा अदेबानि देबार नांगोन लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर उरां फारां मोनगोन मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोबां खामानि मावनो गोसो दुंगोन समाजाव मान मोनगोन लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन गोसोनि साननायफोरा आद्रा जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन समाजाव मान मोननो हागोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव बारा मोजां नङा देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां मोननो हागौ मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा लोमजानाय मोनगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो गोब्राब जागोन बेफार फालांगियाव खहा जानो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ सोरजोंबा नांलाय खमलायबो जानो हागौ सांग्रां जानाया गाहाम गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन गोसोखौ जोबोर उरां फारां मोनगोन सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमानो हागौ सांग्रां थानाया गाहाम दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।